पार्टीफोरनि गेजेराव भागा भागि खालामनानै दला दलि खालामनानै प्रमदनि गोदोनायावबो थे सेरथेगोन हाग्रामानि गोदोनायावबो थे सेरथेगोन दा बेखौ नायोब्ला बिपिएफआबो जोंनि बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हानाय नंला आरो बिथांमोना पियर मोनसे फायखारि पलिटिक्स बायदि खालामनायाव दा रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावबो फोथायनाय गैया जे बिपिएफआबो बै समावहाय बड'लेण्ड नांथ'वा होननानै थगायबोबाय र' जागोन होननानै फुद्दा गावहानो गैलिया दा गावनि आथिङाव गावनो रुवा दाननाय बायदि जाबाय कंग्रेसखौ नागारनाय लोगो लोगो कंग्रेसआव थानाय समावथ' बिजेपिआ बिराद बोलोगोरामोन बिजेपिखौ फोथायनानै कंग्रेसखौ थगायनानै बिजेपिजों थांबाय दा बिजेपिजोंबो होखारहरजाबाय बेसेबां लासिं सिं मुई गावबो रावनो हम मानोथ' आजि कि करिले बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि फुथुला बायदिसो हिमन्तआ जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ बर'लेण्डआव जाहैबाय बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो पृथक बड'लेण्ड होननानै बिगोबाय थानाय नालाय पृथक बड'लेण्ड जायागौमानि आलादा बर'लेण्ड जायागौमानि बर' रायजो राजानाव सान्थि गैया मित्रथायाथ' ओरैबायदि बिसोरो गिलु बालु हाग्रामानि भाषण गिलु बालु गोविंद बसुमतारीनि भाषण जे रकमे हाग्रामा डांगरे भाषण दिए जे ইউপিপিএল লগত কেতিয়াও মিল নাখায় যি ধৰণে আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰী ভাষণ দিয়ে যে সেই কেতিয়াও মানি নল'ব কাৰণ ইমান দিনৰ পৰা আশা দি আছে আশা হোবोबाय थादों যে মন্ত্ৰীखौहाय যে গোবিন্দ বসুমতাৰী অৰ্থাৎ ইউপিপিএলनो होगोन होननानै हठात नै अंख'आ बोरैबा सोलायबाय बे सोलायनाया जाहैबाय बिपिएफआ मालाय मानो लुबैया जानो बिथांमोना एखेबारे खुनु पुछताछ उइदाउट एनि कन्डिशन फ्रम इउपिपिएल बिथांमोना गावसिनि एमएलएफोरनि सापर्टखौ होनानै रोनगोरा नार्जारी बिथांखौहाय रायजो सभानि एमपि खालामहोनानै देरहाहोबाय अर्थात इउपिपिएलनि एमपिखौ देरहाहरबाय दा बेनिख्रुइ देरसिन हाबा मा दङ गतिके बिपिएफआ लुबैगोन जे जोंनो एबार मन्थ्रिखौ जोंनो नांगौ हा स्टेटनि मन्थ्रिखौ जोंनो नांगौ दा बाहाय बिपिएफआ मानिनाय नङा फारसेथिं इउपिपिएलआबो होआ होननानै थाबाय थायोबा बाहायथ' अमिला जाखागोन दा बेनोखा बिजेपिनि फर्मुला दा फर्मुला अफ बिजेपि Bharatiya Janata Party's formula is always divide to rule policy. पार्टीफोरनि गेजेराव भागा भागि खालामनानै दला दलि खालामनानै प्रमदनि गोदोनायावबो थे सेरथेगोन हाग्रामानि गोदोनायावबो थे सेरथेगोन दा बेनो दा बिपिएफआबो बोराबनोसै इउपिपिएलआबो बोराबनोसै है नोंसोरजों जानाय नंलालै एबाराव लकसभानि एमपिखौ जोङो बिजेपिनिफ्राय होनोसै फर्मुलायाथ' बेनो दा बेखायनो एबारनो जे इकुवेशनखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेयो खोब क्रिटिकेल ना इउपिपिएलआनो गनायनो हायो ना बिपिएफआनो गनायनो हायो बे रंजानायनि बाथ्रा नङा खिन्थु पलिटिक्सआव पलिसियासो देरहायो आरो मा दा बेखायनो आङो नुदों आंनि मथेबाथ' मिलायनानै थानांगौ रायजो सभायाव जुदि इउपिपिएलनिफ्राय एमपि जाबायब्ला बिपिएफनो मन्थ्रिखौ होनांगौ आं सानो आरो मा कंग्रेसनि थोरोबनिफ्राय एक्चुअलि बड'लेण्डनि पलिटिक्स अर्थात बिटिसिनि पलिटिक्स आरो आसाम स्टेटनि पलिटिक्सआ डिफारेन्ट बड'लेण्डआव जाहैबाय बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो पृथक बड'लेण्ड होननानै बिगोबाय थानाय नालाय पृथक बड'लेण्ड जायागौमानि आलादा बड'लेण्ड जायागौमानि बर' रायजो राजानाव सान्थि गैया दा बे एक नम्बर पइन्ट दा बेखायनो बिजेपिआ भारतआव जेखि फर्मुला खालामा बिजेपिआ स्टेटआव जेखि फर्मुला खालामा नैबे बर' रायजो राजाफोरनियाव बे सोलिनाय नङा दा बर'फ्रा बेखौनो खुद्रिबाय थादों जे बिपिएफआबो बै समावहाय बड'लेण्ड नांथ'वा होननानै थगायबोबाय र' जागोन होननानै फुद्दा गावहानो गैलिया दा गावनि आथिङाव गावनो रुवा दाननाय बायदि जाबाय कंग्रेसखौ नागारनाय लोगो लोगो कंग्रेसआव थानाय समावथ' बिजेपिआ बिराद बोलोगोरामोन बिजेपिखौ फोथायनानै कंग्रेसखौ थगायनानै बिजेपिजों थांबाय दा बिजेपिजोंबो होखारहरजाबाय बेसेबां लासिं सिं आरो दा एरसोनो माबा माने सैमानि मास्टार निउ मास्टार नागिरनायफोर बायदि दा बेखौ नायोब्ला बिपिएफआबो जोंनि बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हानाय नंला आरो बिथांमोना पियर मोनसे फायखारि पलिटिक्स बायदि खालामनायाव दा रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावबो फोथायनाय गैया फारसेथिं इउपिपिएलखौथ' बिराद आसा खालामदोंमोन बर' रायजोखौलाय इमान आखा करेছিল एनडिएफबি হৈ পেলাই এফসু হলাই এপসন কমিটি হৈ পেলাই যে তেখেতসকলে পৃথক বড়োলেণ্ড দিব আৰু প্ৰমোদ ডাঙৰীয়াও ইমান চিঞৰি এই ওখ আশালৈকে কথা দিছিল যে মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাঢ়ি দিয়ক বাইদেউ মই গাঁওবো ৰাवनो हम मानोथ' आजि कि करिले बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि फुथुला बायदिसो हिमन्तआ जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ दा बावहाय रायजो राजा इउपिपिएलखौ बोरै फोथायगोन प्रमोदखौ बोरै फोथायगोन बेखायनो फैबाय थानाय 2024आव जे लकसभायावहाय जोंहा दिनै हिरा सरनियाबोथ' जा माइनरिटि बिथांमोना बेखौ फोथायखालिया
दा फारसेथिं बर' रायजो राजाखौबा जोंनि इउपिपिएलखौ फोथायलाबा बिपिएफखौबो फोथायलाबा कंग्रेसखौ एबार फोथायसिगोन आरो मा खारन कंग्रेसनि आमोलावहाय कंग्रेसआ बर'फोरखौ नायदों कंग्रेसनि आमोलावहाय कंग्रेसआ ट्राइबेलफोरखौ नायदों कंग्रेसनि आमोलावनो बिटिसिआव सबसे शान्ति मथन रायजोखौ हाग्रामा बिथाङा खुंनो हादों बेखायनो दिनैबो रायजो राजाया फोथायो दा बेखायनो आं सानो जे जोंनि जे टारगेट 26आवहाय खुनु इउपिपिएलनि केन्डिडेट खुनु बिपिएफनि केन्डिडेट खुनु बिजेपिनि केन्डिडेट खुनु जिएसपि अर्थात नब कुमार सरननि केन्डिडेटआ देरहाया कंग्रेसनि केन्डिडेटआनो देरहागोन आरो एमपि जानानै थांगोन दिल्लीयावहाय